Long live, long live. Absolute long live. Long live, long live. जोंनो नांगौ गोजोन. गोजोन, गोजोन. जय बर' हारिनि. जय. जय बर' हारिनि. जय. बाक्सा जिल्ला एबसुनि सिङाव जेसेबां ओनसोलफोर दङ बेखौ लानानै सानथामनि हाबाफारि दिनै 11, 12, 13 दुलाराय बर' फरायसा आफादनि सुबुं सांग्रांथि रेलिया दिनै बेयाव जागोन आरो बे सानथामनि हाबाफारियाव गासै 33 जि दख'रा दङ बेखौ कभार खालामनानै गासै बर' गामि बर' ओनसोलखौ जोङो माने हाबलांनो नाजागोन आरो गेजेर गेजेर जोंहा मेल दङ सुबुं सांग्रांथि मेल दा गुबैयै मोनब्रै आयदा हा हुनि रैखाथि आरो बिनि सायाव सांग्रांथि ट्राइबेल बेलेन्स ब्लक आरो 6 सिडिउलनि हा हुनि सायाव जोंनि सांग्रांथि आरो बेखौ रैखाथि खालामनाय नैथिया जाबाय गुन गोनां सोलोंथाइ गोग्गो सोलोंथाइनि गेजेरजों जोंनि इयुन जोलैखौ फरायसा फरायसुलिफोरखौ जिउ दानाय आरो बिथांमोनखौ सुबुं धोन सृष्टि खालामनाय थामथिया जाबाय समाज बेरेखा हाबाफारि जौ जुवा दायना दायनि उन्दै बैसोआव हाबा जानाय मानसि लांखारनाय आरो ड्राग्स बेफोर समाजनि बेरेखा हाबाफारि आरो समाजखौ जायफोर गुबुंले खालामो बेनि हेंथायै जोङो बेखौ गैया खालामनो थाखाय बा फोजोबस्रांनो थाखाय बे जोंनि सांग्रांथि हाबाफारि ब्रैथिया जाबाय गोजोन गोरोबथानि उनाव जेलाव थानाय गासै एमडि बिनि दैदेनगिरि मावथि बिथांमोनखौ जेलनिफ्राय उदां खालामनायनि थाखाय सरकारनिसिम दाबि आरो बेयाव मानगोनां रन्जन दैमारि आरो गासै जोंनि एनडिबिनि जिखिनि दङ बिथांमोनखौ गोख्रैनो सरकारा मोनसे पलिटिकेल इनिसिएटिभनि गेजेरजों लांदां अख्राङाव हगारनानै हरनांगौ बा न'आव फैनो हानायनि बेब'स्था खालामनांगौ बे गासै मोनब्रै आयदाखौ लानानै सुबुं सांग्रांथि रेलिखौ जोङो खालामदों आरो दिनै बाक्सा जिल्ला बिनि उनाव नेक्स्ट जों उदालगुरि जिल्लायाव खालामगोन 21 आरो 22 नभेम्बराव बिनि उनाव गुबुन गुबुन जिल्लायाव बे कन्टिनिउ जागोन दा बेखायनो रायजो राजाखौ आङो खावलायबाय जिल्लानि सिङाव जेसेबां ओनसोलखौ जोङो कभार खालामगोन रायजोफ्रा जाहाथे जोंखौ बजबनानै लागोन आरो बयबो बे रेलिखौ मदद खालामगोन आं बेनिखायनो रायजो राजानिसिम बे खावलायनायखौ आङो लाखिबाय गोजोन्थों सिमा बारायनायनि खामानिखौ अफिसियेलि कमिसना मावबाय थादों आरो पलिटिकेल लेभेलाव बेखौ मोनसे डिसिसन लानो थाखाय बा केबिनेट पर्यायनि डिसिसन लानो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा सरकारखौ जोङो नारसिनबाय थादों आरो सावरायदों दा बिथांमोना खोब खम समनि गेजेरावनो सिमा बारायनायनि हाबाफारिखौ मावफुंनानै होगोन बे बाथ्राखौ जोंनो खोथा होदों दा बेखायनो जों मोनसे समसिम नेदों आरो बेखौ जोङो लेट्स बिनि उनाव मा जायो आरो बे खामानिया जुदि टाइम बाउन्ड जायाब्ला बिनि अल्टारनेटिभ बिकल्प पन्था जोंनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफाद बर' रायजो राजाया लागोन दा बेखायनो जोङो बिनि सायाव नोजोर होबाय थादों आरो नेबाय थादों आरो मोनसे जोङो हप लानानै हाबा मावबाय थादों गभर्नमेन्टनि सायाव जोङो सोनारबाय गभर्नमेन्टआ मा खालामो जों गभर्नमेन्टनि एक्सन आरो इनिसियेटिभनि सायाव जोङो नेगोन मोनसे समसिम गोजोन्थों